बे बाथ्राखौ बुंलाङाखैमोन आंनि बिदाफोरखौ गभर्नमेन्ट हेल' लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होनो थाखाय आङो खावलायनाय थाबाय। नि सोमोन्दै आं एसे सावरायनो सानदों। जोंना BTR एकर्डनि इमप्लिमेन्टेसन आरो BTR गोरोबथानि सायाव मानगोनां गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि सार बिमल मोसाहारि सारा BTR इमप्लिमेन्टनि सोमोन्दै बुंदों। एसे खोनासंनानै लानि फै। बे बाथ्राखौ बुंलाङाखैमोन आंनि बिदाफोरखौ गभर्नमेन्टआव थानाय बिदा बुजिनायखौ नुवाखैमोन नालाय बेनि थाखाय आरो आं देखायबावनोसै आरो मोनसे बाथ्राखौ बे BTC निफ्राय पाब्लिकेसन जानाय बेखौबो नायनो हागोन नोंथांमोना। बेखौबो बे सिगांनि गभर्नमेन्टनो उननि गभर्नमेन्टनो बिदि लानो नाङा। खौसे बड'फाया बे बाथ्राखौ बुंलाङाखैमोन। फारि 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 एमेन्डमेन्ट जालांदों। फारि फारि मिनिस्ट्रि अफ ल' एन्ड जास्टिस लेजिस्लेटिभ डिपार्टमेन्टनिफ्राय नै बेहाय लिरदों निउ दिल्ली डेटेड 8 सेप्टेम्बराव गेजेट नटिफिकेसन लाबोदों। व्हाइट पेपार लाबोदों 8 सेप्टेम्बराव। बाव लिरदों गाहायाव मोजां नाय रायजोफोर। The following act of the parliament received the assent of president on the 7th September 2003 and is hereby published for gazette information. Information लाबोदों। माब्ला राष्ट्रपतिनि एसेन्ट नांगौ बेथ' पार्लामेन्टआव बिल लाबोबाय लाबोनानै एसेन्ट जानांगोन। एसेन्टनि उनाव आयेन जागोन एक्ट लाबोगोन बिदि बेसेबां प्रसेसनि खोथा दङ। थन्न फरा इट फार्दार एमेन्ड द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया इट इज एप्लिकेबल टु द स्टेट अफ आसाम। बे एप्लिकेबल स्टेट अफ आसामनि थाखाय पार्लामेन्टआ बुंदों एप्लिकेसन टु द स्टेट अफ आसाम। एप्लिकेसन एप्लाइ जाफैगोन बेहाय। दा बेखौ नोंसोर बुजिनाया मोजां नङाबा एफाबां 5,000नि जिउआ आरो दाहोना लावखार बयनिबो अबदान दं। नोंथांमोनाथ' आन्दलन खालामदों नङा होमबा? नोंथांमोननि सेक्रिफाइस डेफिनिसन अफ सेक्रिफाइस गोबां 5,000नि जिउआ आरो दाहोना लावखार बयनिबो अबदान दं। नोंथांमोनाथ' आन्दलन खालामदों नङा होमबा? नोंथांमोननि सेक्रिफाइस डेफिनिसन अफ सेक्रिफाइस माने बलिदान होनायखौ बुजायो। आन्दलन खालामनाया जोंबो हायो नोंबो हायो दायथ' मोनोबा। आं बेखौ बुंबाय खिन्थु रायजो राजाखौ बुजिनो थाखाय दुखु मोनलायनाङा दैदेनगिरिफ्रा। आंबो सेक्रिफाइस होयो नोंबो सेक्रिफाइस होयो बे बाथ्राखौ लाबोनाङा। सेक्रिफाइसनि मिनिङा बे नङा माबा मोनसे मोननो थाखाय नङा। जायानो हक जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्रा बुजिनांगौ दङ। मोनसे गिदिरथार लाबोबावदों बिथांमोना बर' रावखौ 8 सिडुल लाबोनाय बै समनि एकर्डआव। नोंथांमोननि एकर्डआव बड'फानि मुं लानानै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोदों। लाबोनानै देखायफै मानि थाखाय IAS अफिसार जायो एसेबां ट्रेनिं लानानैसो जायो। नोंसोरथ' आरामसे सेटेल खालामहरदों नोंसोरनि बुजिनो रोङियाव। बिसोरथ' IAS बिसोरलाय मोजाङै बिदिनो खालामखागोन। पलिटिशियान बिसोरलाय पलिटिशियान ओरैनो गिदिर पलिटिशियान जानो हाया। ब्रेन थानांगोन ब्रेन जानांगोन। गासै बाथ्राखौ एनालाइसिस खालामनो हानांगोन। ल अफ इन्टारप्रिटेसन बुजिनो हानांगोन। एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ नोंसोर फरायनांगौमोन एटलिस्ट। उइदाउट ब्लाइन्डलि मानो एकर्ड खालामदों होननानै गावखौनो बुंनानै लायो उमुगा फरायनो मोनाखै माने एकर्डआव सहि होनाया मिनलेस। बेना खोथाया नंगौना नङा? ओमफ्राय इन्डियान कन्ट्रेक्ट एक्ट मथेबो बे एक्सेप्टेन्सनि नङा नाल एन्ड भइड इटसेल्फ। बे मोनसे आरोखि नाल एन्ड भइड जायो। थारमाने नों मोजां फरायनांगौ कन्टेन्ट्सफोरखौ टार्म्स एन्ड कन्डिसनफोरखौ मा दं बेहाय होमबासो एग्रिमेन्ट मोनसेयाव सहि होयो। बेयावनो ओरैनो बुजिखायो। दा बेफोर बाथ्राखौ लाजिनांगौ गिनांगौ गैया। इन्ट्रस्पेक्सननि गोनांथि दङ। बे आंगोनि बिदाफोर नोंसोर एकदम दुखु मोननाङा। आंनिनो आंगोनि बिदा गोजा नामखौ लाला आङो दिनैनि दिनाव। नोंसोर आंखौ आरो गाबोन माबा मोनसे बुंनोबो हागौना नङा होमबा? जेन हक आङो खावलायगोन आइ आफामोनखौ आरो रायजो राजाफोरखौ जे जों बयबो रायजो राजाफ्रा बिसोरखौ जोङो जेबो सोंखारिनायनि खोथा नङा। जों बयबो खावलायनांसिगौ। लाजिनांगौ गैया। भुल जायो गोरोन्थि जायो आरो गोरोन्थि जादों होननानैबो आं बुंनो नागिराखै। जेबो बे आंथ' मा बुंनो BTR एकर्डखौ माबे लाइननिफ्राय नोंसोरो दिनैनि दिनाव इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों? गावखौनो गाव मानो आथिङाव रुवा दानना जाथिखौनो मानो माबानो नागिरदों? बे खोथा फैयो आरो जुदि BTCआनो जुदि थानाय नङाबा आरो आंनि खोथाखौ एन्टि जादों नन BTAD नन BTADनि थाखाय माबा मोनसे डिफारेन्स आं खोथा बुंनो नामा बेबो नङा। बेखौ जाहाथे नन BTADनि मानसिफ्रा साननो नाङा दुखु मोननो नाङा। नन BTCनि मानसिफ्रा जे जोंनि BTAD बा BTCआ बासायब्लासो नोंथांमोननि खाथियावबो जों गसंथाहैनो हागोन। दिनैनि दिनाव भुल जाबाय। BKWSनि सिटुएसनखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ मा अबस्थायाव दङ। दा बेफोरखौ गासैखौबो नायोबा मोनसे थासारिया माने मोजां नङा होमबा?
गुलाय गुजाय जाहाथे बे गुलाय गुजायनिफ्राय आरो माखासे जोंनि पेरेन्ट अर्गेनाइजेसनफोरखौ आङो क्रिटिसाइज खालामनो लुबैया आं सासे आइननि स्टुडेन्ट हिसाबै जोंनि स्टाडिनिफ्राय जा मोनो आं मोनसे बुस्थुखौ आं खावलायनो लुबैदों 6 शिड्युलखौ लानानै जोंनाथ' दङ पेरेन्ट अर्गेनाइजेसन बा बर' साहित्य सभा दंथारो माखासेखौ बार होदो दे बर' साहित्य सभाथ' निउट्रेल बे भिडिअखौ नुनानै बुजिबायना नोंथांमोना बे भिडिअनि सायाव मा बुंलांखो आरो BTR एकर्डखौ जोङो माखासे आइबिफोरनि गेजेरजोंसो थगायजानाय जाबाय नामा जे मानगोनां जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि सारमोन मोजाङै सिन्था धारा खालामनानै बे BTR एकर्डखौ मोजाङै एकर्ड खालामाखैमोन नामा ना थगायजानायसो जाबायमोन नामा जे माखासे